Không chịu biết không? आं दिनै नोंथांमोननो मोनसे भिडिअ लानानै फैबाय नोंथांमोन आं मोनसे ओरैबायदि आरोना मा जायो जोङो सानैल' मानसिफ्रा बे जाहैगोन जोङो माने एसे दै सेर सेर बेरायगोन दै सेर सेर बेरायनानै जोङो मोनसे बुस्थु नागिरदों आरोना बे नागिरनायखौ आङो माने नोंथांमोननो दिन्थिलांसै जों माने नागिरनायाव माने साक्सेसफुल जागोन जाया बा माने जों जायखौ नागिरदों बेखौ मोनगोन ना मोना आं बेखौ एसे मोजाङै दिन्थिलांसै जोङो दायो अलरेडि मोनफैखाबाय नै नुदों दा जों दायो माने मोनसे दुब्लि गेजेराव आरोना जों मोनफैबाय नै स्कुटिजों जों फैदों नैबेयाव जों दोनबाय स्कुटिखौ ओमफ्राय नैबेयाव दङ सिखाखौ इयाव दोनदों ओमफ्राय नै मबाइलखौ इयाव चार्ज होदों बेटारिबो गैया नालाय ओमफ्राय जों मा लाबोदों नै मनायाव बिदि लादों ओमफ्राय जों नैबे लामाजों फैदोंमोन जों दायो ओरै थांनानै ओरै दै थांगोन माने ओरै दै सेरजों आरोना नोंथांमोना आंजों थांफालांबाय थादो आंनि हिन्जावखौ बैयाव मोनसे बुस्थु लायनो खिन्थिहरदों बेयावहाय मा मोनगोन ओमफ्राय मा लायदोंथाय नोंथांमोना दायो नायलांदो ओमफ्राय नोंथांमोना माने जोबजासिम नायलां दै अब्लासो बुजिगोन माने नोंथांमोना आङो माने जोङो सानैजोंहाय मा लांफैदों आरो जोङो मा लांफैदों आरो मा नागिरफैदों नोंथांमोना जोबजासे नायलांदो दिनैनि भिडिअखौ नङा होमबा अब्लासो बुजिगोन र' बे फैगासिनो माने दै लायदों आरोना इयो दै लायदों दैखौ मानि थाखाय लायदों बेखौ आरो नोंथांमोना उनावहाय आरो जोङो बेसे बुरजा मोनगोन बेखौबो जोबजासिम नायलांनो दाबावो आरो खिन्थु नायलांबाय थादो अब्लासो बुजिगोन नोंथांमोना ना थौदो बिदिबा नोंथांमोना आंजोंहाय थांफालायदोलाय दिनैबो गोदान भिडिअआवहाय आं बयखौबो खावलायबाय जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै बिराद मोजां मोनो हाजासे लाइक आरो शेयार खालाम आरो जाय बिथांमोना आंनि फेसबुक पेजाव दिनैसिम आंनि फल'वार्स बा आंनि फेमिलि मेम्बार बिथांमोना आंनि भिडिअखौ हाजासे शेयार आरो लाइक खालाम आरो जाय बिथांमोना दिनैसिम आंनि भिडिअखौ नायो फल' खालामाखै बिथांमोनखौबो आं खावलायखाबाय फल' खालामदो आरो जाय बिथांमोना आंनि इउटुब चेनेलाव नायो राजु धनस्रि इउटुब चेनेल बेखौबो नोंथांमोना साबसक्राइब होनो थाखाय आं खावलायबाय ओमफ्राय जोङो दायो जागायनोसै भिडिअखौ नङा होमबा बेनिखायनो थिगासे लोगोफोर बिदिबा नोंथांमोना आंजों जोबजासिम थांफाबाय थादोलाय Sai जागोन दे दं बिदै दं मोजां लाबो गैयानो मानो एथ'खौ दोनलांखो पुरा अरजाना खारलांबाय आरो थेख्ला जाथि साजुबाय नै खैजिमा होनग्राफ्रा ओइनि दानफायजोबखानाय बेसेबा गिदिरखौनो खैजिमा जानायाव बिदि दानफायजोब्बाय Không chịu biết không?
मा फैफोर नायबाय थाखो गैया फिथाइ मायदि फिथाइ बिलाय गैया एथ' गोजौ हानबाय जोङो वाह मेंगुलायबायलै सुथिनोबो माखासेखौथ' दिन्थिनो हादिया नै सोरबा सोरबा एकदम अरजान उफायानो गैला नै तारमाने साफा खालामाखै सासेयाथ' गैया वाह गोलोमफ्रुजोबलायबाय माने दहायनिफ्राय आरोना फैयै फैयै जोङो नै दायो माबायदि जायगायाव दंफैयो दा नुबाय जानांगौ नों मा लायबावखो फिथाइखौ लायथारसै माने इयाव माने दंफां फांसे होख्लायदोंमोन जों बेयावहाय माने थोब्रै दंमोन आरोना थोब्रैयावबो माने गैया मोनसेबो गैया बे जाहैबाय मा माने आजिखालि फ्राय मानसियानो जायो जों दहाय सानदोंमोन माने फैनाया जोंल' जागोन खोमा होननानै जोंनि सिगां आरो बे जायगानिनो माखासे बैसांफोर माने मिसिंफोर आरोना बिथांमोना माने बेखौनो हाननो फैदों बिसोरो माने जोंखौ नुनानै बिसोरो जों बेजों फैबाय नालाय बिसोरो बेलेग लाइनजों थांबाय माने लास्टआव दिन्थिबावनोसै लास्टआव मोजाङै दिन्थिनोसै आङो जोङो मोनबेसे जाखो जोंना गासै हाननाया 6था जाबाय खोमा ना 6थासो जाबाय खोमा अब्लाबो माने बेफोराव मा दान्दाखौ लाबोखो दे लाबो होमबालाय माने मा जाहैबाय बिराद गोजौ दं माने गोजौखौथ' जोंथ' हाला हायोबा माने गाखोना हाननांगोन नङाबा माने ओरैजाय हाख्लायग्राजों हाख्लायनांगोन आरो गोजौ बिराद दान्दा नाङो ओइयाव दंमोन गोजौथार इयाव बैखौ मोनगौमोन जानो मोजां दहाय नोंसोरो मिथियाखै जानांगौ नङा होमबा जों माने अबे जायगायाव थांनो नागिरदों आरो मा लायनो नागिरदों जों माने दहायो सानैल' होनदोंमोन दायो बोरैजाय साब्रै जाखो नङा होमबा सोर जाहैबाय जोंना सानैयाबो बिसोरबो दिनै देवबार नालाय ओंखायनो अबाव मा खालामगोन मा माया बिसोरखौबो जों लेंहरबाय आरोखि लेंहरनानै दा बिसोरखौबो खैजिमा थिगसे अरजाहोबाय माने खस्थ' आरोना नागिरनानै जानाया खिन्थु बोरैबा जुदि मोनफ्लांबाथाय मोनबाय आरोना मोनसे मोननैयावनो जायो दाथ' जों नागिर गैया ओरैबायदि खम माने फिथोबा जों जा जायगायाव फैदों बेयावहाय ओमफ्राय दाहाय लास्टआव जोङो दायो नै जों न' फारसे फैफिनबाय गासिबो लास्टआव खिन्थानोसै नङा होमबा बेसे बुरजा जायो दाथ' बिमा आरो फिसा गासिबो जयैनो लादों नालाय आरो बासिबावनांगोन बिनिफ्रायसो जों मिथिसिगोन आरो बेसे बुरजा जायो नङा होमबा थांफाबाय थाबोदो लास्टसिम नायनो नोंथांमोनहा बेसे बुरजा जायो बेखौबो आं दिन्थिलांसै जायगाफोरखौ नायबाथ' मोनथावथावमोन आरोना दा मोनजाया माथो खालामबावनो जोंनि मा फिथाइ मोनखो नोंलाय सानैनि माबा मनायावबो मा लादों गैया जाहैबाय साफाखौ जों इयाव खालामनो हागौमोन खाथियाव माने साफा खालामनो हाया मानो होनना बुंबा इयाव माने जेला थैनायफ्रा थैदों बायदिसो मोनोना जाखांफिनजोबगोन माने बेयावहाय ओंखायनो जों दा थांबाय नै ओरैजाय हाग्राबारि साफा खालामनोसै एसे गोजानावहाय माने दा थाबनो जाखांफिनजोबगोन ना बिसोरो राखांफिनजोबगोन नै बिसोरना बारिया साया गैया जानो इयाव बिसोरना बारिया नै बिसोर माथो अमा फिसाबो दंलायो दिन्थिहर र' होद अमा बिमा होसोगोन नामा नै बिसोरना अमा फिसाया माबेसेलै 8था हनै माथो जखांलायनो नाहरदों आंखौलाय बिमायालाय होद होसोगारगोनलै खुनु गद गैयालै होसोआ हलाय नै बारे हाब्रु जना दंथारो नै माबेसे दंबायो मासे मानै माथाम माब्रै माबा 6था 7था 8था नांगौबा लांफैनो हागोनलै नै अमाया साफा साफाथार खिन्थुहरबाय आं नै उदै थुनद्ला जालायो माथो आदार जानाया फैयो आधा हाजारखौ सिनायो माथो आरो नु नै सोरबा नांगौबा कन्टेक्ट खालामहरदो एकदम लामा खाथियावनोखा साइकेल मिस्ट्रिनाव खायो नङा होमबा साइकेल मिस्ट्रि होनना बुंबा जोंनि बेयाव माने साइकेल मिस्ट्रि दंखायो नालाय दायो आं नोंथांमोननो दिन्थिलांसै बेसे बुरजा मोनखो नङा होमबा सासेयाव नै दंफां सिङावसो न'निफ्राय बेसे गोजानाव जों फैयो बिराद गोजानाव ओइ नङा एथ' गोजानाव
माने मानबायोनो न' मालिका माने खाथियाव बासिनो होला दाना मा खालामो आलायलायबाय आइयो माथो गोसोम गोफा ए माथो एसे दंलाय दं दा सिङावसो दङ दिन्थिलांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो दे बासिदो बासिदो एसे गोजानाव गारबखा दा नोंसोरबो थानो हानाय नङा इयाव राखांबाथाय सोर सोर जायो माबाखौहाय खैजिमाखौहाय खिन्थिहरदो माने बोसोरावथ' माथो जानांगौनो ओंखायनो सिगां जोङो माने जानो होननानै थांबाय गैया फुद्दादा मालाय सोरबा हाननानै जाहैखांलाय लांबायनो मोननायाथ' मोनासै इस्लाम जागासै मोनबाय खोमा आखौ दाना गयालाय माबायदि बाखुरा गय होखो नै माबोरैलै आं बेखौनो एसे दिन्थिबाय दे नोंथांमोना जुदि सोरबाफ्रा बेफोरबायदि जागोन ना जाया बेखौथ' आं मिथिला आरो बबे साइडआवहाय माबायदि मोनो गिदिर बुरजा मोनगोन ना मोना जोंनि साइडआवहायथ' दाबायदि जोङो दायो जाबायदि नुबाय जोंनाव माने गैया माने जाबायदि जों मोननांगौमोन बा जाबायदि जों फिथोबखौ मोननांगौमोन बेफोरबायदिबो जों मोननाय जायासै आरोखि बेनिखायनो अबेबा साइडफ्राव माबायदि मोनो बेखौ एसे मोजां खिन्थिहरनो हागोन आरोखि खिन्थु जोङो दिनैहाय जाबायदि हानबाय अरजागुलायनाय खिन्थु बेफोरबायदि मोननांगौमोन मोनासै आरोखि आं बेखौनो दिनै नोंथांमोननो खिन्थिबाय नोंथांमोना जुदि माबायदि मोनखो आंथ' मिथिला मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो अके बाय बाय